फोजोबस्रांनायाव सोर लोब्बा दं? हाग्रा ओनसोल फोजोबस्रांनायखौ लानानै दाय होलायनायनि राजखान्थि। हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होगोन सोर? रैखाथि होनाया सोरनि बिबान? बेसेबांबा गुवार गुवार माने हन्डा मेसिन लानानै 7 जन 8 जन बिनि फेरेंगानि मानसिफ्रा सान हर दंफांखौ दानफायगासिनो दङ आरो ट्राकसे ट्राक ट्रेक्टरजों ट्रेक्टर सान हर रोगागासिनो दङ। रायजो राजाया बयबो नुगासिनो दङ। फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ हमनोनो हाया। बिनि बिजामादैफ्रा गासिबो माने दंफांनि मिल दङ। दंफांनि मिल दङ। जोंनि दिनाव बिपिएफनि दिनाव आंनि दिनाव आङो गंसेबो दंफांनि मिल खालामफेराखैमोन। बेयो गावनि न' सेर सेर आंनि समस्थियाव गोग्लैयो बिथाङा। बे समस्थिनि सिङावनो दा 18था दंफां मिल बानायबाय। 18था दंफां मिलनि आदारा बहा मोनगोन? दंफांखौ बहा मोनगोन? गावनो बिजामादैयानो दंफां मिल खालामबाय। आरो हाग्रानिफ्राय जेसेबां लाबोयो फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमोब्ला बेनो खोन्थाहरनोसै फेरेंगाया अफिसारखौ बुंहरनानै आरो बिसोरनो बिजामादैया बायना लायफिनजोबनोसै। बेबायदि खालामदों आरो हाग्राया जोबनोसै। जोङो साननैसो सिगां जोङो ससियेल मिडिया बिजोङाव जों नुबाय थादों जे 14 चिराङाव जानानै थांनाय जे दंफांनि केस एनजिअनि केस बेखौ लानानै जोङो जोंनि मानगोनां बिटिआरनि मानगोनां इएम रन्जित बसुमतारी सारखौ माखासे एलिगेसन होबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों। आं बेखौ बुंगोन बेयो टटेलि मोनसे पलिटिकेलि कनस्पिरेसि। बेखौ सोरबा पलिटिकेलि क्रेडिट लानो थाखाय बेखौ षड़यन्त्र खालामदों आरो जोंनि मानगोनां इएम सार बिथांखौहाय बदनाम खालामनो थाखाय बेखौ कनस्पिरेसि खालामनाय बेयो टटेलि मोनसे एजेन्डा होननानै आङो दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों। बाहाय जों नुनो मोनदों जे माहारियारि आफाद होननानै जाय बिथांमोना गावसोरखौ क्लेम खालामना लायो बनसु लोगोसे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन आरो बेजों लोगोसे जोंनि आगुनि बिटिआरनि मानगोनां डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ जोङो बाहाय टटेलि जोंनि इएम सारखौ एलिगेसन होनायखौ जों नुनो मोनदों। आङो गिबियावनो बुंगोन जे जोंनि समाजखौ फोजोबस्रांग्रा आरो सुबुं सम्पद फोजोबस्रांग्रा आरो बे हाग्रा बिफानखौ फोजोबस्रांग्रा बेयो जोंनि इएम सार नङा। बेयो जाहैबाय खाम्फा बरगयारी बिथांनि आमोलावनो बे जायगानि सना बायदि बिफांफ्रा 17 बोसोराव जोबदों। थांनाय 1 तारिख नभेम्बरनि मोनाबिलि समाव जाय एनजिअ मोननै बिथांमोनहा गावजों गाव जाज्लायदोंमोन। दा बेखौ लानानै जोंहा बेंटल अन्थाइबारि गामिनि अमिय नार्जारी बिथां जों बेखौ सिनायफेरामोन। जों दिनै प्रथम नुदों। खिन्थु बिनि एलिगेसन लाबोनायनि सायाव जों फंनैसो दिनै बुंनो रेडि जादों। बिनि एलिगेसन लाबोनाया ओरैबायदि दुखुनांथाव जे जोंनि बिपिएफ पार्टिखौ बिथाङा मानो इनभल्भ दं होननानै बुंखो आरो खाम्फा सारनि पलिटिकेल कनफिडेन्सि दं होननानै मानो बुंनो बिथाङा बबेनिफ्राय साहस मोनखो? जों दिनै बुंनो सानदों बिथांखौ बिथाङा उननि गावनि लाइफनि थाखाय बियो माबा मोनसे सिमां नुदों जे जोंनि जिखिनि सिन्था धारना बे लिडारनि मोनसे सिन्था धारना खालामदों। दा बिथाङा जुदि लिडारनि मोनसे सिमां नुदोंब्ला बिथाङा मोजाङै सालायलांबाय थाथों, मोजाङै सोलिथों। खिन्थु सोरखौबा पलिटिकेलि कनफिडेन्सि दं होननानै सोरबा बिपिएफखौ खाम्फा सारखौ फानदायनाया बे थिग जायाखै। आरो जों दिनै बुंगोन बिथाङा दिनै बिपिएफखौ फानदायनायाव माबा मोनसे प्रुफ दं नामा? बिथाङा प्रुफ होनो हागोन नामा? खिन्थु बिथाङा जुदि प्रुफ होनो हायो नैबे साननैसोनि गेजेराव खाम्फा सारा बेवहाय पलिटिकेलि कनफिडेन्सि दं होननानै बा बिपिएफआ इनभल्भ दं बेखौ बिथाङा दिनै जोंनि माबायाव होनांगौ बिथाङा। ओंखायनो जों दाबिदों बेबायदि जानला मोनला बुंनायनिफ्राय जे अमिय बिथाङा गोजानाव थानांगौ। 17 बोसोरनि खोथा आरो बिपिएफखौ बुंदों बाहाय कमप्लिटलि माने कनस्पिरेसि दं होननानै। खिन्थु जोंनिफ्राय स्ट्रंलि बुंगोन बाहाय पार्टिनि खुनु कनस्पिरेसि गैया, खाम्फा सारनिफ्रायबो गैया। जों बेखौ बुंगोन। बेवहाय जोङो मिथिदों, जोङो खोनादों मोननै जि एनजिअ दल दङ बेहाय, बे मोननै दल एनजिअजों बेहाय सार्भिस प्रभाइडार
दिनै फेरेंगा बिथांनि जायफोर एपइन्टेड बे ग्रुपनिफ्राय आरो मोनसे NGOजों बाहाय मोननैजों जालायनानै बिसोरनि गेजेरावसो बे कनफ्लिक्टआ जादों। बाहाय खुनु पलिटिकेलि कनस्पिरेसि गैया होननानै जों बुंदों। आरो भबिष्यत जोंनि सायाव बेबायदि बेसलेस खोथाखौ दा बुंथों। साबधान जा, नोंथाङा जि सिमां नुदों पलिटिकेल लिडार जानानै जानो थाखाय बाहाय जोंहा बुंनांगौ गैया। खिन्थु दिनै 17 बोसोराव बिपिएफआ मा मावदोंमोन मा मावाखै बेखौ रायजो राजा क्लियार मिथिगौ। बेहाय माबा मोनसे धंस खालामदों माबा मोनसे खालामाखै बेखौ नोंथाङा बेसलेस खोथा बुंनो दिनैहाय प्रयजन गैया बा बुंनो नोंथाङा दरखार गैया। बेखायनो बेनिफ्राय गोजान जा, नङाब्ला जोङो नोंथांखौ केस होनाय जागोन। जोंनिफ्राय बे स्पष्ट खोथा आरो दा बेखायनो जों दिनै बुंदों नोंथाङा जुदि प्रुफ होनो हायोब्ला बे खोथाखौहाय दिनैहाय नोंथाङा प्रुफ होथों, नङाब्ला जोङो बेखौ नोंथांनि एगेन्स्टआवहाय जोङो लिगेलि जोङो केस होनाय जागोन। आं बेखौनो बुं आरो आङो खावलायदों दिनैहाय जिखिनि दिनै घटना जादों बे घटनानि सायाव तदन्त खालामदों सरकार हिसाबनिफ्राय दिनै थांगासिनो दङ। बेखायनो बियो ओंखारगोन रियेलिटिया मा बेखौ जोंखौ दिनै बुंनायनि एगेन्स्टआव जोङो बुंबाय। बेनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ, नङाब्ला जोङो नोंथांनि एगेन्स्टआव जोंबो गसंनाय जागोन। नोंथाङा बुंबावदों जे थांनाय 17 बोसोर जेब्ला काम्पासारा बे सिङाव दंमोन बे समावनो बे चिरां रिजार्भआ बायखाजोब्बायमोन होननानै नोंथाङा बे हाग्रा बायनाय हाग्राया माबोरै बायदों माबोरै बायाखै बेखौ गासिबो रायजो राजाफ्रानो नुदों। बेवहाय सोरबा इएमआ हाग्रा दानफाया, बेवहाय हमै हमै गारि घरा बाहाय लाबोना दोनफैदों रेन्ज अफिसाव डिएफअ अफिसाव बजाय गासैबो गारि घरा सेवदों दंफां सेवदों। खिन्थु दिनैनि दिनाव नोंथांमोना रायजो राजायानो नुगोन बेवहाय दिनै खुनु दंफां गैला, हानानै जाजोब्बाय। आरो दिनै जों खोनाबाय हाग्राया बे जोबनाया बै 17 बोसोरनि खोथा बुंदों बिसोरो हानदोंसो, खिन्थु दिनैसो जोबगासिनो दं, बे गोदान गोदान एवगासिनो दं। बे जाहैबाय दानि बे जिखिनि प्रुफ जादों बे प्रुफनि थाखायनो दिनै बेफोरो तदन्त जागासिनो दं। आरो बिथाङा बुंदों बै समावहाय जे 17 बोसोरनि गेजेराव माबा सना बायदि बिफांफोर दंमोनो आरो बे सनाफोरबायदि बिफाङा जोबदों होननानै बुंदों। खिन्थु बे दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरनानै नायगोन। बै समाव काम्पासारनि समाव दिनैहाय बे आन्डार चिरां दुवार बेवहाय गंसेबो मिल दिनै खुलिनो होनाय जायाखैमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जों मिथिगौ थाय थाय बेहाय मिलफोर दङ। बेखायनो बेनो फोरमान जे बिनि थाखायनो दिनै हाग्राया जोबलांनायनि लामायाव दङ। खिन्थु बै समाव गंसेबो मिल गैयामोन बे ओनसोलाव, बेयो एकदम रोखा। बेखौ नोंथांमोना बिजिरनानै रायजो राजाफ्रानो नायनो हागोन। आरो बेखौ आं ओंखायनो बुंदों रायजो राजाफ्रानो दिनै मेगनजों नुदों बबे समाव मा जादों आरो मा मावदों, बे गासैबो रायजोफ्रासो बिजिरनानै नायगोन।